दिनै बिन्नाकाटा ओनसोलाव फैनाय लोगो लोगोनो बे गसाइगाव ओनसोलाव फैनाय लोगो लोगोनो जोंनि गोसोआव माखासे बर'नि सिगां सारिनि जोहोलावफोरनि जोंनि मुङा गोसोआव फैयो। बे ओनसोलानो नीलेश्वर कामिनी आरो मनरन्जन लाहिरीमोन बायदि बर' हारिखौ दाग्रा बर' हारिखौ खांग्रा बाग्रा गेदेमाफोरनि बे जोनोम जायगा। बे जोनोम जायगाखौ गासैबो बिथिंनिफ्राय जोंखोल माखोल खालामनानै जौगाहोनांगौआ जोंनि हारिनि दैदेनगिरिफोरनि बिबानमोन। थांनाय 17 बोसोर बिटिसिनि जि सासनाव हाग्रामा महिलारि दैदेननायाव जाय बिथांमोना सासन खालामबाय बे गसाइगाव ओनसोलाव जेबो होनो हायाखिसै, जेबो मावाखिसै बिथांमोना। गसाइगाव ओनसोलनि रायजोफोरनि भट लाबाय, गसाइगाव ओनसोलनि रायजोफोरखौ बाहायबाय, नांलाय खमलाय बायदिसिनायावबो बाहायबावबाय। नाथाय बे गसाइगाव ओनसोलनि बेसेबांबा मुंख्लंफोर बायदिसिना दुखुनांथाव थासारि जालांनाय गोबां आइजोफोर दङ, बायदिसिना जोंहा मुंख्लंफोर दङ। बे ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिपिएफआ जेबो मावाखिसै। दा नंखायनो रायजोफोर दिनै सम फैदों, जोङो सोलायनांगोन, जोंनि साननाय हनायखौ सोलायनांगोन। जोंनि गासैबो जोंनि थांखिफोरखौ जोङो जुदि दिंग्राय दिंसि थांदोंबा जों सोलायनानै मोनसे गोथों लामाजों लाबोनांगोन आरो मोनसे गोजोर मोनसे राजखान्थि जोङो गायसननांगोन। जों बयबो मिथिगौ दैदेनगिरिफ्रा मोजां जायोब्ला ओनसोला जौगायो, माहारिया जौगायो। बे हारियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन बायदि दैदेनगिरि मोननायखाय दिनै हारिया दिनै गावनि आथिङाव गसंनो हादों। आरो इयुनाव हारिया बुहुमाव गेरेमसा हारि जानांगौब्ला, गासैबो बिथिंनिफ्राय जौगानांगौब्ला गेना गोरोन्थिफोरखौ जोङो बावनानै नागारनानै, गेना गोरोन्थिफोरखौ सुस्रांनानै, दुखु खैफोदफोरखौ जोङो बावनानै जोङो मोनसे मोजां लामाजों आगान सुरनांगोन। लिडारा गोबां रोखोमनि थायो रायजोफोर। माखासे लिडारफ्रा फैनानै गोदै गोदै खोथा बुंनानै रायजोफोरनि भट लानानै रायजोफोरखौ बावगारलाङो। नाथाय माखासे लिडारफोर थायो, बिथांमोना हारिनि दुखु खैफोदखौ सानै सानै गावनि सर्बस्व गोमालांजोबबाबो हारिजोंनो गसंनानै थायो। आरो दिनै बिनि गेजेरावनो जोंनि गुबै दैदेनगिरि बिथां इउजि ब्रह्म, दिनै बिथाङाबो गोबां जायगायाव थांनानै राजा मन्त्रि जाहैनो हासिगौमोन। दिनै जोंखौ जोंनि दैदेनगिरि हिसाबै गसंनानै दङ। आरो बिथांनिनो आदर्शजों जोंबो दिनै बे बेसेबांबा दुखु जारला सहायनानै लामा हान्थिबोनाय बर' हारिखौ माखासे दुखु खैफोदनिफ्राय उदां खालामनानै बुहुमाव गुबुन हारिफोर बायदि मोनसे गेरेमसा हारि गायसननो थाखाय राजखान्थियाव बाहागो लादों। आं बेक्तिगतभावे आंनि जिबनाव खुनु दिन राजखान्थि खालामगोन होननानै आं सानाखैमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारनानै गावनिनो जिउनि फारसे गावनि गामियाव थानानै, गावनि ओनसोलाव थानानै माबा मोनसे खामानि मावनानै जागोन होननानैसो आं साननानै दङमोन। नाथाय बे 17 बोसोराव जिखौ नुबोबाय, गावनि बिदा फंबायफोरनि गेजेरावनो बुलाय होबाय, नांलाय खमलाय, दाबो माखासे सेंग्राफोरखौ केम्प लुयै दोनदों। बिसिनि खामानिया जेबो नङा, जौ लों बेदर जा आरो बुलाय, बेनो जाबाय बिपिएफनि खामानि। दा जों बेखौ लुबैया, जों बेखौ लुबैया मानगोनां रायजोफोर। दिनै साजा मोननांगौबा जों मोनथों, सोरबा मायबा अलखदाव गोग्लैयोबा खैफोदाव गोग्लैबा जोंबो गोलैथों। नाथाय जोंनि बिदा फंबायफोरखौ मानो इयुन जिउखौ बिथांमोननि धंस खालामनानै केम्प लुयै दोननानै दिनै बेदर जाहोनानै, फैसा गरनै गरनै होनानै, जौ लोंहोनानै, लावथि थांगोन होनानै बुलाय होनो गावनि बिदा फंबायदों। बेबायदि राजखान्थिखौ जों बारा गोबाव हारियाव दोननो हानाय नङा। आरो बेनो गुबै सम, बेनो गुबै सम। दिनै जुवा गेलेनाय बायदिसिना गाज्रि खामानिखौ लाबोबाय होनब्ला बे बिपिएफ दोलोआनो लाबोबाय। बिनि सिगाङाव भलेन्टियार फर्स ओंखारनानै एबसुनि आन्दोलनाव बन्द खालामदोंमोन, एनडिएफबिनिफ्राय बन्द खालामदोंमोन, जौ जुवाया जोबनांगौ होननानै। नाथाय सरकार दानायनि उनाव बे बिपिएफ दोलोआनो गावसोर लिडारफ्रानो कालि फुजा फैयोबा भुटानाव सिलिगुरियाव हरथ्रोब सानथ्रोब जुवा गेलेयोनो। क'क्राझार गसाइगावआवबो माखासे आड्डा दङ जुवानि, बेवहाय लिडारफ्रा फैनानै जुवा गेलेफैयो। दिनै हारिया ओंखाम मोनजायै मानसि दङ, बन फाननानै जादों, जौ फाननानै जादों। जोंनि आइजोफ्रा थांना राजा लामायाव अन्थाइ बुख्रुबनो गोनां जादों। दिनै बेबायदि मोनसे हारिनि लिडारफ्रा कौटि लां लानानै जुवा गेलेनाय, बे राजखान्थि गोहोखौ लानानै रायजोखौ सिबिनो गारनानै बिथांमोना रायजोनि थाखा लानानै जेरैबायदि खामानि मावदों, बेखौ जोङो जुदि बेनिफ्राय जोङो उदां जानांगौबा नैबे डिसेम्बराव जानो गोनां इलेक्सनानो जोंनि आखायाव बयनिख्रुइ मोजां खाबु। रायजोफोर बे खाबुखौ जों लानांगोन। आं दिनै प्रमद बर' हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव रोखा बुंदों, जों खुनु दिन
बेबायदि जौ लोंनानै जुवा गेलेनानै हारिखौ बायदिसिना अलखदाव खोख्लैनो थाखाय राजखान्थियाव फैयाखै। रायजोफोरा मोनजाबा जोंबो जागोन, रायजोआ मोनजायाबा जोंबो जाया। रायजोनि उदांस्रिनि थाखाय जुजिबोदों। फैबाय थानाय समावबो राजखान्थिया जोंनि थाखाय गिदिर नङा। जोंनि आइ आफा रायजो राजाया मोजां मोनसे थासारियाव थानो मोननांगोन। जोंनि साफ्रोमबो फरायसाया मोजां सोलोंथाइ लानो मोननांगोन। जोंनि साफ्रोमबो लाइमोना मोजां खामानि मावनानै संसार जानो मोननांगोन। जोंनि साफ्रोमबो आइजोआ दिनै मोजां मोनसे थासारियाव संसार जानो मोननांगोन। जोङो दुखु मोनदों आइजोफोरखौ मोसौ बायदि बानायनानै हालेवनानै देखायदों बिथांमोना जोबोद लासिंसिं। आरो बेवहाय इन्टारनेशनेल लेभेलाव हिउमेन राइटनि खोथा बुंग्रा, आइजोफोरनि अधिकारनि खोथा बुंग्रा मानगोनां अनजलि दैमारिया जिरायनानै आखाइ खबबाय थादों। आइजोफ्रा मोसौ बायदि नांगोल बोनायखौ माने जुंगालि बोनायखौ नायनानै माबायदि मानसिकता, माबायदि सिन्था बेलाय। दा नंखायनो रायजोफोर दिनैनि समाव जोङो साननो रोंनांसिगोन, जोङो साननो नाजानांसिगोन। हारिया बबे लामाथिं थांबाय थादों? राजखान्थिया थिगबा गासैबो थिग। जोङो सोमावसारबोदों, मा रोजा रोजा मानसि थैबोदों। जोंनो पलिटिकेल पेट्रनाइज नांगौ, राजखान्थि गोहोखौ जोंनो नांगौ होननानै जों सोमावसारबोदों। दा नंखायनो नैबे समाव आं बारा गोलाव खोथा बुंला रायजोफोर। जोंहा दिनै गायनाय फुनाया जोब्बाय, माइ हानाय बोथोर जाबाय। माइआबो जोबोद मोजां जादों एबार। माइ मोजां जानायनि इंगितआ बेनो हारियाव मोजां बोथोर फैसिगोन, राजखान्थिया सोलायसिगोन, अनलायनायनि, बुजिलायनायनि गोजोन मोनसे जोंहा संसार जानो हानाय मोजां मोनसे राजखान्थि फैसिगोन। दा बे समाव राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जोङो जौगाहोनांगोन। दा नैबे खोथाखौ बुंबाय, बिटिआर गोरोबथाखौ लानानै उल्थां फाल्थां बुंदों, बायदिसिना बुंदों बिथांमोना। बिटिआर गोरोबथाया मोजां नङा। बे बिटिआर गोरोबथाया मोगथां महर मोनोबा जेसेबां गोहो मोनदों 5 बोसोराव बेखौ जुदि जोङो बाहायजोबनो हायोब्ला सा सानजा भारतआव बयनिख्रुइ जौगासार ओनसोल जागोन जोङो। बे बिटिआर ओनसोलानो जोंखौ खुनु मोनसे रायजोआ जोंखौ गाख्लायनो हानाय नङा। दा बे गिदिर खोथाखौ बुंबाय। दा इलेक्सना बारा गोलाव गैला रायजोफोर। माइ दैखौ हानानै लादो, बिनि उनाव बयबो थियारि जादो। डिसेम्बरनि 10 अक्ट'आवनो बिसायख'थिया जाया मानो एबार जेसेबां बर' फिसाफोर दङ खौसे जानानै खेबसेनि थाखाय इउपिएपिएल दोलोनो भटखौ होदो आरो इउपिएपिएल दोलोखौ गोहोआव लाबोदो। आरो जों नोंथांमोननि खुनु सार नङा, खुनु नेता नङा, नोंथांमोननि सासे सासे फंबाय बिदाफोर बायदि जानानै न'खरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोंबो जानजि खाफ्राबाय। आरो 5 बोसोराव जेरैखि जाया हर सान खामानि मावनानै सा सानजा भारतनि बयनिख्रुइबो जोंनि गामिफोरखौ साबस्राखांहोनानै मोनसे गोग्गो हारि दागोन। बेनो जाबाय जोंनि समायखिरा। মই বেছি দীঘলীয়া নকওঁ, আমাৰ আৰু বহুত ভাষণ ৰাখিব। এই সময়ত মই দুটা এনাউন্স কৰিব বিচাৰিছোঁ। আজিৰ এই সভাৰ দ্বাৰা আজিৰ পৰাই আমাৰ বুথ কমিটি আৰু প্ৰাইমাৰী কমিটিৰ কৰ্মকৰ্তাসকলে আমাৰ ছাপোৰ্টাৰসকলৰ, আমাৰ শুভাকাংক্ষীসকলৰ ঘৰে ঘৰে যায় ঘৰ ঘৰ ইউপিপিএল এই যে শ্লোগানটো লৈ পেলাই এটা এটা ষ্টিকাৰ প্ৰদান কৰিব। আজিৰ পৰা দিনनिफ्राय जोंनि प्राइमारी आरो नखर नखर जोंनि जायफोर जोंनि दोलोखौ सापर्ट होयो, जोंजों ओंखारफादों, जोंखौ जोंनि मोजां हास्थायो, बे नखर नखर बेरायनानै मोनफ्रोमबो नखराव नखर नखर इउपिपिएल होननानै मोनसे मोनसे स्टिकार होगोन। आरो बे हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। आरो आजिए आमार जिथु आफादनि जि मोनसे मेथाइ, गुबै मेथाइ जायखौ लानानै जोङो बिसायख'थियाव ओंखारगोन, बे मेथाइखौ बेवहाय बेखेवनाय जागोन दान्दिसे समनि उनावनो। আজি আমাৰ ইয়াতে থিম সং যিটো মানে আমাৰ থিম সং আছে, এই থিম সঙৰ ইয়াত ইনগ্ৰেশ্যন হৈছে। আৰু এইটো ইনগ্ৰেশ্যন কৰি পেলাই আজিৰ প্ৰায় এইটো থিম সং লৈ পেলাই আমি আগবাঢ়িম। আমাক পৰিৱৰ্তন লাগে, এইখিনি কথাই ক'লোঁ। আৰু সদস্যসকল সকলো দিশৰ পৰা কষ্ট কৰি আপোনালোকে মানে ইয়াত উপস্থিত হোৱাৰ কাৰণে ধন্যবাদ জনাইছোঁ। অভ্যৰ্থনা সমিতিৰ সকলো নেতৃবৃন্দক মই ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু এই পৰিৱৰ্তনৰ যিটো যাত্ৰা, এইটো আমি গোসাইগাঁও বিন্নাকাটাৰ পৰা আৰম্ভ কৰিলোঁ। পৰিৱৰ্তন দৰকাৰ, পৰিৱৰ্তন দৰকাৰ, পৰিৱৰ্তন দৰকাৰ। মই আমাৰ থিম সংটো প্লে কৰিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ। ইউপিপিএল লং লিভ, ইউপিপিএল লং লিভ, ইউপি